ओहो नों माब्रैथो बिदि लामाखौ आन्दायखोदेनाय नानि आथुरानि नोमा नोमफाया बोरो नोंखौ गारनानै माचे एथ' उन्दै गथ'खौ बिदि हारसिं गालांखोलै सोर बिमा बिफा बेलाय दाथ' बे गथ'खौ आं हारसिंबो गालांनो हालाना मा खालामनो आं लानानै थांफानांसिगोनलै लांसै आङो नोंखौ ना आं दोनहैगोन दे नोंखौ न'सिम मोजां दोनहैगोन दे आरोथ' जुदि बे आन्दायमारदोंबा ना बेखौ पुलिस स्टेशनाव लांसै आङो आरो उनावहाय बिमा बिफाखौ खबर लानानै इनफर्म खालामसै आरे नानि माथो बिथिंजायथ' हाग्रायानो हाग्रा जंगलसो सुनसान लामाफोराबो आरे नोंखौलाय सोर बिदि माबा दोनफैखो दे आलाय सिलायनो ओमफ्रायथ' नों फैखोथ' फैखो बोरै फैखो देनाय बेफोरबायदियाव आब' आं लामाखौबो आन्दायबायलै मा आयौ बिदिबाथ' खम जारला जाबायना दायो र' एसे साइडआव लांनो आं गारिखौ ओहो नों माब्रैथो बिदि लामा आन्दायखो दे बेबो मोनानि समावसो नोमा नोमफायाबो मारै बिदि आन्दायहोखो दे नोंखौ जेबो सिन्था गैया नामा टेनसन गैया थेवबो नै आं दङ ना नोंखौ एकदम सेफैनो आङो न'आव दोनहैफिनखागोन दाथ' खम जारला जाबाय नोंबो गोसोआव गैया मोजांबो खिन्थानो रोङा बिनि सायाव नोंखौथ' आं दा गालांबो थावजाया ओमफ्रायथ' आंहाबो थांनाय सम जाबायमोन नाथाय दे जेबो नङा नोंखौ एकदम नोंनि प्रब्लेमखौ सल्भ खालामग्रोनोसै ओमफ्राय जों न'आव थांसै दे ओमफ्राय नानि नों गिदों नामा गिनाङा दे गियाखै आब' औ गिनाङा जेबो आं दङ ना मोजां दोनहैगोन आं नोंखौ होमबाथ' बिथिं थांला जोङो बिथिंजायथ' लामायाबो बै ससेयाव मोजां नङा बेखायनो जों दस्रा साइडथिं थांसै जाथायाबो दसेनो जाब्रबोलै मा खालामनो आरोना बहा थांनो नागिरदों बे गोरलै गोलाम सोर जाखो नोंसोरलाय जों सोर बेखौ नों नांजानाङा नाथाय दिनै नों जोंनिफ्राय बासिला हरनि बे नोंसोरलाय सोर आंनि रास्ताखौ बिदि ब्लक खालामनो नोंसोर आंखौ सिनाय मोनाखै पुलिसजों पंगा लादों बेटाफोर नोंसोरो पुलिस ओइ नायरे हनै पुलिसनो नोंसोर आंजों पंगा लाना क्या हटो यहाँ से नहीं तो क्या बे नहीं तो मैं तुम लोग का वो हालत कर दूंगी अच्छा अब्ला नों जोंखौ हमना जेराव लांगोन बे औ खोथा गैया खुनु हटो नों मा सानदों बेहाय नों फैदों नङा नोंखौलाय जोंसो बेयाव लिंहरदों दा मा हे निकि स्वीटार्ट ओरै फै बै जाय गथ'खौ नों लाबोदों ना Hey, खानोबो खसिस खालामगोन आं बेबी बिदिबा नोंसोर आंखौ किडनेप खालामनो नागिरदों नङा जों नोंखौ लुथिगोन आरोथ' नोंल' बाख्रि नङा मोनथिबायना जों गोबां बाख्रि बाख्राखौनो बेफोरबायदि फासायबाय थाखायो थिग बेबायदिनो दिनै नोंबो बाख्रि जाबाय आरो जोंनि जियाव नांबाय जारौ बिदिबा नोंसोर फुल प्लेनिं खालामनानैसो आंखौ बेफोरबायदि फासायनो नाजादों आरोना बेफोरखौथ' नों साननांगौमोन ना जे गथ' मानसियालाय बोरै लामा सामायाव हारसिं थानो हरनि समाव आरो नों जे मदद खालामनो अननाय फैबायना बेनो नोंखौ दिनै खैफोदाव लाबोबाय रियेलि अब्ला नोंसोर मा सानदों आं नोंसिनि जियाव नांमारगोन नोंसोर सिनायाखैना आंखौ सासे पुलिस अफिसारखौ नोंसोर बेफोरबायदि माबा खालामनाया मोजां जायासै दै आयु मालाय नों पुलिस अफिसार होनबा जोंखौ हमगोन माथो नोंलाय जोंजोंनो उल्था सिलाय माबा देखायजागासिनो नोंसोर आंखौ हेगार मिथिबायना नङाबा सासेबो बासिनाय नङा नोंसोरो आरोथ' सि नोंसोर सासे गथ'खौबो हेगारासै गावसिनि प्लेनाव सामिल खालामनानै लाबाय आरो मानसिफोरखौ बेफोरबायदि खालामना नोंसोर फासायो बमब्रायो नाथाय नोंसोरनि प्लेना दिनै बेनो लास्ट आरो जोबथा जासिगोन आंनिफ्राय नोंसोर बायदि सिखावखौथ' आं दिनै हेगाराथ' ओरैनो बा दमोनिया जोंखौसो उल्थालै गिबावलाया मालाय नों पुलिस बोरै जानो हादोंब्रा नोंथ' जाथावनायानो नुखायो पुलिस पुलिस बायदिखौनो नुखाया नों आरो जोंखौ पुलिसनि नाम लानानै गिहोगोन सानदों माने सिगिनो सानदों आच्छा बिदिबा ओरैनो होननायखौ फोथायबावाखै नोंसोरो नोंसोरखौ बुजायबाय थानो आंनाव समबो गैखाया मोजां बुंनायखौ मानियाना नोंसोरो आंखौहाय बेबायदि दमोना नै नोंखौ बबेनि सिखाव नोंसोरो दिनै हगाराथ' रावखौबो नै आफा दिनै बेजों जादों ओंख्रि सङासै आं जेबो आलु बाथोनल' आरो ओमफ्राय आयै होमबा बे न'नि दावदैखौनो दैसे एवना जानोसै दे आं आयै हाबा बे सानसेल'खौनो नों ओरैनो जानो हाला आबा होमबाबो ओंखामानो गुदनायावसो थाबथालाय लांसिगोन आंना
दावदैयानो एसे बुरजा दङ आं दैसे जानायनि मा जागौमोन दे जाया अबाव दावदै ना बेदर बेनिफ्राय मोनबाय थागोन हा गोथाव गोथाव सानफ्रामबो सानसे ओरैनोखौनो जाया हा मालायफ्रा बोरै जायो बेफोरबायदि मोनदों होननानै जाबाय थाजाया गथ' देहाफोरखौबो एसे नायनांगौना बे ओरैनो बेदर ना गैयाबाबो ओंखामा खहाबोना आफा दे ओंखामा गोदनायाव थाबथा दालगि थाबथा नों मोजाङै ओंखामखौल' सोहरबाय था बेलाय जानो हायि जेबोआनो गैया आफा गोसो जाबानो ग्लब ग्लब हाबलांगोन ओंखामाबो गुमैयासो फैनांगौमोनलै जोंनाव मानो फैयाखै बियो नोंगुमै फैबा जे ना बेदर मोनजागोन सानदों नङासै बिगुमैखौ गोसोखांदो बे फैबा हामगौनो गथ' नङा माथो दा नङाबालाय माथो गोख्रै गोख्रै ओंखामा जा ओरैनो बोथोरफ्रा गाज्रि जालायलांबाय दे जोंफोरालाय माथो ओंखामखौ सोमजानानै दैजोंबाबो जानो हायोलाय आफा नोंसिनाथ' बे मेथाइ ना मा बेफोरजोंसो उदै बुङो ओंखामजोंथ' ओरैनो उदै बुंखाया बेदर ना गैयाबा मोनगोनसोहाय बे थाबिदि आजादि मोनजाबाय थानो देनांहाय हा खामाय खामाय जाहोनांगोन नोंनो माखौ आइसोर ओंखाम गोजा जानांसिगोन दिनै खहाबथारनाय नंलालै गोदोनायावनो थाबथासिगोन ओंखामा माबोरै बुजायबावनो आइखौ थै जेबो नङा दे जायाबालाय बहा उफायबावब्रा थेख्ला जानांसिगोन आरो ओमफ्राय नै गथ' नोंबुआ सहैदोंना सहैयाखै फन हरबावनाय दहायथ' लामायाव दंमोनदोंमोन दे फन हरबाव गोख्रै गोख्रै ओंखाम जानानै ओहो जागोन दे दा हरगोन ना ओंखामखौ जाग्रोनो हो ओमफ्रायथ' आयै गुमैयाबो दहाय आंनावसो सोंहरफिनदोंमोनलै आब'आ फन हरबाय नामा होननानै मा जावैसोआबो नोंनावसो सोंहरफिनदों बिदिबा बोथोराथ' गाज्रि जाथारबायहाय आबा आइ थुनथुलियाथ' फन हरफिनगोन होनना बुंदोंमोन दहाय देनाय गोख्रै गोख्रै ओंखामा जा हामाथो दैले बेलाय र' सिन्था दाजासै नोंना आरोलाय आंखौसो दा केस बुंबाय थासिगोनलाय हरगोन ना आङो ओमफ्रायथ' अखा आयै बोरै फन जेनेबा खोनानो दे गाबनायफोरखौबो गारि सालायदों बे आब'आ बिदि होननानै जाया गोजानाव थानाय मानसि सानला हरलानो गिनाय मोनलाय लांसैयो दे फना हरथाराबा थाबनो नोंगौ फिसा हिन्जावआ दा खामानि मावो नाथाय अब्लाबो गिनाय मोनसैयो लामा सामा गिनायाथ' गिया बियो ओरैनो दुगिल' देखायनायहाय बुंब्लाबोथ' आरो बहाथो जेबो साननाङा आयै जेबो गिनाङा आंलाय मा जानो बिदिसो दे आरो खामानियाबो बेनोसैबा सान हर जेबो मोनथिया उफाय गैया थांनांगौखा सोर जाथावथाव बेलाय ओमफ्रायथ' आबैया मानो खिन्थायाखै आंनो जेन'बा स्टर रुमाव मानो बिदि दोनदों बिनि फट'खौ ओरैनोथ' न'आव बिनि फट' मोनसेबो गैया नों सोर जाथावथाव बिनि फिननायखौ आबैनिफ्राय मोनगोन आङो नाथाय र' आइजों दसे थांग्रोनांगौ बेयाव थांना फैग्रोनि आङो मानोना गोसोआ मोजां मोनाखै आङो आरो ममखौ बिराद गोसोखांदों जियानो जा ममजों थांगोन आं दानो ओमफ्रायथ' बाखि उनाव सोंसै आबैनाव Mom, I really miss you. ना बे फट'खौ देखायनो ममनो माबायदि रिएक्सन होयो नायनो ना जेन'बा ममाबोथ' सिनायनो हागौ ना मोनथिगौ आइयाथ' जेबो बुंखानाय नङा थेवबो देखायनायगोन आङो आंनि सोंथिनि फिननायफोरखौ आं गावनो खुद नागिरगोन ओमफ्रायथ' बुहुमनि जेखि गोहोआनो आंखौ लाखिनो हाया आंनि फिननायखौथ' नागिरनानैसो दम लागोन आङो नों सोर बेखौबो मिन्थिनो हांखुर जादों फिननाया मोनगोन ना मोना मोनथिया नाथाय आं नागिरगोन मेहेर फैबाय थानांगौब्रा माथो सम सम फैया नोंलाय आरे आदा मानो फैया जानांगौ दे फैयोब्रा गोसोखांबानो फैखायोना आङो ओमफ्रायथ' नायदो नै दिनै गुरब्ला फैलायबायना आङो इस ओमफ्राय लेंहरबाल'सो फैयो आं दहाय लेंहरनायखायसो दा नङाबा नों फैगोन जानो है बिदा नोंबो आरो नों बेबायदि गोसो खुसियै फैयोब्लाना बिराद गोजोननाय मोनलायो आङो माने एकदम गोगोम मोनलायखायोलै आच्छा नंगौना नाथाय बाजै फैबाथ' रासिनसो गोगोम जासिगोनलै आदा दे जागोनथ' आरोलै दुस्थ'ना आरो नोमबाजैयाबो इस बा आदा बाजैनि नाम खोनाबानो खावलायफ्रा जारां जालायखायो गोजा गोजा दे थोद आरो जाम्बा जायो नामा बेलै आदा मोजां दे नोंसिनानो ना एखनबा नांलायनाय एखनबा दावराव दावसि एखनबा आरो मोजां एखनबा अनलायनाय बेफोरजोंसो अननायाबो बारायोना नङाबा लाइफआनो बरिं जालाङोना गोदो हाथरखि थानायाव ना आंबो बिदिनोमोनलै आदा सम सम नांलायो सम सम बिदिनो रंजाफिनो बेबायदिनो आरोना दिना माब्ला बोरै थांखो मोनथियासै मारै बिदि जालांखो फाथ्थायानो गैलालै थेवबो दाथ' नोङो आवगायलांनो नाजादोंना आवगायलांनो नाजादोंथ' र' थेवबो नायनोसै मा जायो समासो मा खिन्थायो अके आदा बाद दे बेफोरलाय थांलाय फैलायसै ओमफ्राय नोंनि खोथा बुंदो दे लाइफआ दासान्दि थिग सोलिगासिनो ना बिदिनोसै आरोलै मेहेर माथो बुंबावनो
बिदिनो माने मा दा मोजांल' जाखानांगौना गाज्रि जानाङालै ओरैनो आंनिफ्राय गाज्रिसिनथ' रावनाबो जाखानाय नङालै दे ओमफ्राय खोथाया बिराद जाबाय अमा खाजि जाहैनोसैथ' दे औ आदा आइनि संनाय बिराद गोथाव जाखागोन आंथ' ना प्लेटनै जाखागोनलै जाबानो जाबाय दे आरो ओमफ्राय आइयाथ' नोंखौ फैबा हामगौ सानबाय थाखायो बेखायनो लेंहरो आं एखनबा बेदर संबाबो गावहासो फैनोनो थाङा इसादा फैनो थाङाखौल' बुंखायोना माने आं फैयासै जेन'बा फैयोना मानो फैया जानो सम बिराद फैबाय थाखायो अब्लाबोथ' ना थुदो आदा बोथोराबो ओरैबायदि मोजांना अखा खुंख्रुं खोरोमलायखाबाय बेफोरबायदि बोथोराव उन्दुनानै एकदम बरिया माबा माबि सानबाय थानोल' मोजांलै आंथ' आइनि अमा बेदर खाजि जानोसै आराम दसे उन्दुनोसै आरोना जागोन दे आरो थुदोल' ओमफ्राय आफायालाय आफाजों मोनसे खोथा दंमोनलै आंहा रुमावनो दंमोनथ' नायनाय अके दे होमबालाय र' एबार गलालै नोंसोर बिथाफोर दुश्मनखौ फोजोबस्रांनायानो जोंनि खामानि बेखौथ' ओरैनो हेगार जानाय नङालै गवाथ' नोङो गावनाया होख्लाय बासिनानै थाङा बियो औ नोंसोर मालाय आंजों बासिगोन दुश्मनखौ हमला ओइ नोंसोर गावखौनो गाव आंनि हाबाले खालामदो नों मा जोंखौ हमनो दम दंबा हमना देखाय नोंसोर पंगा लाना दे आंजों पंगा लानाङा नोंसिनि असलि जायगाया जेलावनोखा ए मानसियालाय बोरैबा पुलिसावनो मार नामा मानसियालै जोंनि सिगांनि बे बोख्रा बोख्रिफ्राथ' बेफोरबायदि खालामामोन एसे दाउटसो जाबाय आं हनै बेनावबो बन्दुक दं माथो ओइ दाबो लास्ट बुंगासिनो आं नोंसोर गावखौनो गाव सारेन्डार खालामदो नङाबा नोंसोरखौथ' ओरैनो हमजाखागोनानो नोंसोरो आरो दिनैथ' नोंसिनि फुरा गेंखौनो फोजोबखागोन आङो ओइ नों बिनिफ्राय बासिनानै थांबासो दा नों जोंखौ हमनो हागोन बाव आरो थिनथुलिया न'आव थांनो सानदोंमोन दा बेलेग मुसिबतावसो फासिलायबायलै आङो नंमारगौ सोरखौबा खैफोदनिफ्राय बासायनो सानबा माब्लाबा समाव गावनो मुसिबताव गोलैमारोलै दिनै मोनथिथारबाय आङो नों आंनिफ्राय बासिनो हाया नोंसोरो गासैबो आं बुंगासिनो नोंसोर गावखौनो गाव आंनि हाबाले खालामखादो नङाबा दालाय बोरै खारगोन बिलाय दाना खारबावदो जोंखौ हमदोना जोंखौ पुलिस आदा बियो गावखौनो पुलिस होनबाय थादोंमोनलै दा बेखौ खेबसेनो लागौखादो नामा खतम खालामखादो जाम्बा बेनिफ्राय जोंहा जेबो मुलाम्फा मोननाय नङाथ' बेखौ बुथारनानै उल्था प्रब्लेम जागोन ना बेखौ आधा मरा खालामनानै थांखाबायना नों गावनि आथिङाव गसंनो हाबावगासिनो दा जोंखौ हमग्रा पुलिस हमना देखाय जोंखौ एबार जोंखौ एसेबां गोरलै हमनो हाया नोंखौ जों माने आथिङाव बुदों मिथिगौना नों आथिंजों बिराद एकदम बारदोंमोन ना नोंसोरखौ थिनथिलिया नागारा ओरैनो थुदो दे प्रब्लेम जागोन नङाबा निकोल आंनि आथिङा आंनि फना प्लिज हेल्प सोरबा दङ ना खाथियाव हेल्प आंखौ मदद खालामनो सोरबा रिंबायल' थाबाय फना माथो हमाबो मायाबो बिनि सायाव बोथोराबो गाज्रि अखाबो हाबाय दाबा अखा बारासो लोगो मोनखो ना माखो ना सहैगोन ना सहैदाबा ओमफ्राय बिनि सासे लोगोनाव सोंहरबाथ' मोनहैथ'वाखै होनदोंमोन दाहालागैथ' मोनहैनांसिगौ ना मानो फनखौनो हमला थिनथुलिया ओमफ्रायथ' जा गिनाय मोनसोखायो आं एसे फन हमाबानो बोरैबा बिखाख्लाब मोनो आरो दाथ' माने लामायावसो दङ ना मानो फनखौनो हरफिनासै बे ओमफ्राय मोनहैबायबा मोनहैबाय माने बिदिथ' हमालासे थायाना बियो अखायाबोसो बारानिफ्राय बारा हाबाय आं मा खालामबावनो जाखो ओमफ्रायथ' बिनि लोगोनावबोथ' बारि हरनो हायाना नङाबा दा मानो हरबाय थाखोसो नंलायलांगोन ना बोरैबा मोनो आंहा मा खालामबावनो जाखो आं ओमफ्राय नाथ' उन्दुनो मोजां मोनगोन नाथ' गोसोफ्रानो एकदम बोरैबा खें मोनबाय थाबायलै आं बुंखाथारदोंमोन थिनथुलि थाब थां होननानै ओमफ्रायथ' सहैबानो फन हर मा जाखो नोङो नै आबासान हा अखायावलाय मानो थाबाय थाखोसै आइलै थिनथुलिना फनानो नांला मानसियाथ' दहायनो थांनो गोनांमोन जा गोबाव जाबाय ओमफ्राय दाबो सहैयाखैबोमोननो मा दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों बिनिफ्राय जों नोंथांमोनाव मैया सोंदोंमोन माने खयथानिफ्राय खयथासिमहालागै होबा भिडिअखौ मोजां जागोन नोंथांमोनाबो फ्रि थानाय समखौ माने एसे सोंदोंमोन आरोना
जेराव नोंथांमोनाबो नायनो सुबिदा मोनो माने एकदम फ्रियै नायनो हायो अब्ला नोंथांमोना जोंनो फिननाय हरदों 7था 8था 9था आरोना 10थायावबो दङमोन ओमफ्राय सोरबा सोरबा 5था बुंदों सोरबा 6था बुंदों बिदिनो आरोना नाथाय जोंबो माने मोजां मोनदों आरोना नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर बयबो खिन्थाहरनायनि थाखाय लोगोसे जोंबो सानबाय मा लोगोफोर जायफोरा माने बुंहरदों आरोना बांसिनानो 7था 8था 9था आरोना बे मोनथाम गेजेराव बुंहरदों ओमफ्राय जोंबो सानबायखि बे समखिनियावनो जोंबो लाबोनो जेसेबां हायो नाजानोसै होननानै बेखायनो दिनै एकदम 7था 8थाखौ नाजानायथारबाय आरोना लोगोफोर अब्लाबो दिनै होनो हागोन ना हाया जायखिया होथारनो कसिस खालामबाय लोगोफोर माला आपल'ड जायो जासिगोन आरो दे होमबा लोगोफोर दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय दे लोगो मोनसिगोनलाय आरोना गोदान एपिसडजों अब्ला आं थांथोंसैलाय दिनै बयनिसिमबो लाभ इउखा जेब्लायबो आरो जोंनि सोंनायनि फिनखौ हरनायनि थाखाय थेंक इउ दे आरोबाव लोगोफोर बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय मानोना एखनबा समाव नोंथांमोननि साननाय बायदिबो लाबोनो हायोबा जोंबो मोजां मोनो आरोना नोंथांमोनाबो मोजां मोनगोन बेखायनो सनामोन दे होमबा ना बयनिसिमबो गुड नाइट अब्ला भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर लोगोसे आरो मोजां मोनाखैब्लाथ' माथो बुंबावनो ना बाय बाय दाहा जायखिया दिनै एकदम कसिस खालामथारबायना लोगोफोर 7था ओमफ्राय 8था बे मोननै टाइमाव होनो नाजाथारगोन होननानै